खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। मेरापानियाव बिस गोनां मैखुन जानानै जिउ गोमानाय सुबुंनि बिबाङा 2सिम बांबाय। सुख'ईनि पाइलट सीटआव हादरगिरि द्रौपदी मुर्मु। बरपेटा र'डआव PFI आरो CFIनि 3 दैदेनगिरि हमजादों। कंग्रेसनि 3 MLA दोलो नागारनो हासिगौ। गवालपारानि रंजलियाव बास जाब्रबथाय 20 हान्थियारिफ्रा गोब्राब जोखोम जादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। मेरापानियाव बिस गोनां मैखुन जानानै जिउ गोमानाय सुबुंनि बिबाङा 2सिम बांबाय। बिस गोनां मैखुन जानानै जब्रायाव गोग्लैनाय आरोबाव सासे सुबुङा शुक्रबारखालि जिउ गोमादों। देहा फाहामसालियाव जिउ गोमानाय सुबुंखौ प्रफुल्ल बर्मन होनानै सिनायथिनो हादों। बेनि सिगां बिस गोनां मैखुन जानानै सासे आइजोआ जिउ गोमादोंमोन। मख'नो गोनांदि थांनाय 2 एप्रिलखालि आफार मेरापारिनि मोन 5 नखरनि सोद्रोमाफोरा बिस गोनां मैखुन जानानै जब्रायाव गोग्लैदोंमोन। खुदियाफोरखौ लाफानानै 13 सुबुङा हरखाब जब्रा जादोंमोन। जाउनाव मेरापारि देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो गोजौ फाहामथायनि थाखाय जरहाटआव दैथायहरनाय जादोंमोन। रिपर्ट बायदिब्ला गलाघाट आरो जरहाटनि देहा फाहामसालियाव दासिमबो 10 सुबुंखौ फाहामथाय होगासिनो। गुबुन फारसे फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थाङालासे न'आवबो गोब्राब हालोदाव गोग्लैसोनानै थानाय सुबुंबो दं होननानैबो मिथिनो हादों। मख'नो गोनांदि बे समाव सेनाया हसेया हाग्रानि मैखुन जानायनिफ्राय गोजानाव थाहोनो थाखाय गामि ओनसोलनि रायजो राजाफोरनि गेजेराव सांग्रांथि लाबोनांगौनि गोनांथि दङ। बबेखानि आबाद मावनानै दिहुननाय आरो हाग्रा बारियाव रज'नाय बिस गोनां मैखुननि फारागथिखौ सिनायालासे जाफिननायनि जुनैनो बोसोरफ्रोमबो माखासे सुबुंफोरा अबथिरा थैनो गोनां जाबोदों। दावहा नांग्रा उरां एबा फाइटार जेटआव हादरगिरि द्रौपदी मुर्मु। हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ सुख'ई 30 MKIनि पाइलट सीटआव जिरायदों। सानथामनि हाबाफारि लानानै आसामाव दावबायफैनाय हादरगिरि मुर्मुआ दिनै तेजपुराव थानाय अख्रां रौनियानि सावनियाव थांनानै फाइटार जेट सुख'ईनि पाइलट सीटआव जिरायदों। मख'नो गोनांदि द्रौपदी मुर्मुआ फाइटार जेटआव गाखोनानै अख्राङाव बिरनाय भारतनि 4थि हादरगिरि। द्रौपदी मुर्मुनि सिगां बारग' हादरगिरि फारियै डक्टर APJ आब्दुल कालाम, प्रतिभा पाटिल आरो रामनाथ कोविंदआ फाइटार जेटनि पाइलट सीटआव जिरायदोंमोन। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला काजिरङा गज उत्सव 2023आव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनाय हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ दिनै फुङाव जर'खा उरांजों तेजपुराव रवाना होयो आरो बेनि उनावनो अख्रां रौनियानि दावहा नांग्रा उरां सुख'ईनि फाइटार जेटआव गाखोनानै जारिमिन सोरजियो। बबेखानि हादरगिरि मुर्मुआ सुख'ई फाइटार जेटनि पाइलट सीटआव जिरायनानै खमैबो 25 मिनिट सम अख्रांसायाव थायो होननानै सुलुङाव फोरमायदों। बरपेटा पुलिसनि जेआव नांदों 3 PFI आरो CFI दैदेनगिरि। बरपेटा र'ड रेल स्टेशनाव हमजादों 3 PFI आरो CFI दैदेनगिरि। बरपेटानि SP अमिताभ सिन्हानि दैदेननायाव बरपेटा र'ड रेल स्टेशनाव अपारेशन खालामनानै 3 PFI आरो CFI दैदेनगिरिखौ हमनो हादों। हमजानाय 3 CFI आरो PFI दैदेनगिरिखौ जाहिदुल इस्लाम, जाकिर हुसेन आरो आबु सामा होननानै सिनायथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला CFI दैदेनगिरि जाहिदुल इस्लामा बाक्सा गबरथनानि सनबारि गामिनि। PFIनि रायजोआरि नेहाथारि जाकिर हुसेना गबरथनानि आरो PFIनि रायजोआरि आफादगिरि आबु सामाया बरपेटा र'डनि 9 नं वार्डनि थागिरि। बबेखानि 3 PFI आरो CFI दैदेनगिरिजों लोगोसे नोगोद 1.5 लाख रां बेंकनि फोरमानलाइफोर आरो माखासे अजद गोनां डकुमेन्टफोरखौ जब्द खालामनो हादों होननानै SP अमिताभ सिन्हाया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। रिपर्ट बायदिब्ला हमजानाय PFI आरो CFI दैदेनगिरिया आसामनिफ्राय गुबुन रायजोआव खारखोमा लांनानै गुबुन रायजोनिफ्रायनो आसामाव आफादगिरि खामानिफोरखौ मावगासिनो दंमोन। नाथाय दिल्लीनिफ्राय रेलजों फैनानै आसामाव हाबफैनायनि उनावनो बरपेटा र'ड रेल स्टेशनाव पुलिसा 3 उदखारिफोरखौ हमनो हायो। पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला दिल्लीनिफ्राय आसामाव स्रोदै फैखोमानाय जाकिर हुसेन आरो जाहिदुल इस्लामखौ बरपेटा र'ड रेल स्टेशननिफ्राय गुबुन जायगायाव लांखोमानो लाहार फाहार खालामदोंमोन PFI दैदेनगिरि आबु सामाया। नाथाय गुबुन मिथियै जायगायाव खारखोमा लांनायनि सिगांनो बरपेटा पुलिसा 3 PFI आरो CFI दैदेनगिरिखौ हमनो हायो। कंग्रेसनि गाज्रि समा सोलिगासिनो दङ।
कंग्रेसनि थाखाय आरोबाव गेदेरथार खहा जानो हागौ। आसामाव कंग्रेसनि 3 एमएलएफोरा थाबैनो दोलो नागारनो हागौ होननानै खौरां ओंखारदों। मख'नो गोनांदि कंग्रेसआ भारत हादरनि गेदेरथार आरो मोनसे गोजामसिन राजखान्थि हान्जा। आथिखालनि भारत हादरखौ दानायाव कंग्रेसनि गेदेरथार बिहोमा दङ। नाथाय समजों लोगोसे कंग्रेसआ सुबुंनि अनसायनाय गोमाजागासिनो आरो लोरबांनिफ्राय लोरबां जालांगासिनो दङ। कंग्रेसनि बे दोहौआ आसामावबो गोहोम गोग्लैदों। आसामावबो कंग्रेसनि गागि दैदेनगिरिफ्रा दोलो नागारलांबाय। बे खेबाव आरोबाव 3 कंग्रेसनि एमएलएआ दोलो नागारनो हागौ होननानै खौरां ओंखारदों। बबेखानि आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि मावफुं आफादगिरि आरो साहा करीमगंज बियाबनि एमएलए कमलके देवपुर काइस्ट, काटिगुड़ा बियाबनि एमएलए खलीलुद्दीन मजुमदार आरो बरकला बियाबनि एमएलए मिसबाउल इस्लाममोना कंग्रेस नागारसिगोन होननानै खौरां ओंखारदों। रिपर्ट बायदिब्ला बिसोर 3 कंग्रेसनि सिटिं एमएलएआ आफादगिरि भूपेन बरानि दोलो नागारनाय लाइजाम दैथाय हरबाय। 3बो कंग्रेस एमएलएआ करीमगंज जिल्ला कंग्रेसनि आफादगिरि थिसननायखौ लानानै खुद्रिदों। बेनि अनगायैबो एपीसीसीनि मावफुं आफादगिरि कमलके देवपुर काइस्टआ आफादगिरि भूपेन बरानि सायाव गोजोननाय गैया होननानै गुबुन गुबुन बिजोङाव सावरायदों। गवालपारा जिल्लानि रंजलियाव लामा जाब्रबथायजों सा 27 हान्थियारिफ्रा गोब्राबै जोखोम जादों। जोखोम जानाय हान्थियारिफ्रा गासैबो सोनाब बंगनि। गंसे बासजों सोनाब बंगनिफ्राय गुवाहाटीनि कामाख्या मन्दिरखौ नायनो फैदोंमोन। सनिबार खालि फुंनि समाव रंजलियाव हरखाबै जाब्रबथाय जादों। पुलिसनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बासआ बांद्राय गोख्रैयै खारदोंमोन। जाहोनाव ड्राइभारा कन्ट्रल खालामस्लाबनो हायैयाव लामा दिंग्रायनाय समाव गारिया हाखराव थांदों आरो सा 27 हान्थियारिफ्रा गोब्राबै जोखोम जादों। जोखोम जानायफोरखौ रंजलिनि गुदि देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। नाथाय उनाव गाहामसिन देहा फाहामथायनि थाखाय गुवाहाटीयाव माखासेखौ दैथायहरनाय जादों होननानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि साननैसो सिगाङाव मानकासारनिफ्राय गुवाहाटी फारसे थांनाय गंसे कारा दुधनैयाव गंसे ट्राकजों सौग्रावनायाव जायगायावनो 3 सुबुंनि जिउ खहा जादोंमोन आरो 2आ गोब्राब जोखोम जादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।